Babae होनबाय दं Yes. बेथ' बाबाय दं ओमफ्राय दं दालाय बोरैथो मोनाबा रावखौबो लाया होनखो लायाब्रा माने रन्जनाथ' आं अलरेडि बावखाबायना दा ना आं रावखौबो लालाब्रा बेनो थांखिया रन्जनाथ' आं अलरेडि बावखाबाय जाय बायदि मानसिया बावामोनब्ला दा आंखौ इसेबां मोजां मोनोमोनब्ला मानो थगायना लागोन सानना नायदो बेयावनो बे आंखौ मोजां मोना होननानै आरो होमबाथ' नोंखौ जों खाबथाना होबा नोंनो मोजांसो जाबाय ओहो ओहो मिथिबायना मोजांसो जाबाय ओहो जायबाय ओहो होमबालाय बोरैथो नोंलाय मोनाबा रावखौबो हाबा जाया लालाब्रा आङो माने नों खाबथाना होबाथ' नोंनो मोजांसो जाबाय ओहो ओहो नै खोनासं जाय बायदि मानसिया आं लाजिनो रोङि मानसि नङा जाय बायदि मानसिया आंखौ मोजां मोना बेबायदि मानसिखौ आं जरबस्ति मोजां मोननोबो गोसो गैया मिथिबाय दिनै आंखौ रन्जना मोजां मोना आं बेजों जरबस्ति हाबा जानांगौ खोथा गैया गैयाबालाय दालाय बोरै नेंग्रायबाय दं नेंग्रायदों आं दुखु मोनदों रन्जना आंखौ हाजासे मोजां मोनबाय आंजों हाजासे इन्जय खालामबाय बा आंजों हाजासे उन्दुलायबाय बा आंजों हाजासे गथ' गारलायलायबाय मा मानि थाखाय वाइ मानो आरो रायजोफ्रा आंखौ जरबस्ति हाबा होबा बे जुदि आंजों गोजोन गैयाबा साननैसोनि उनाव बे सोरबा सिख्लाखौ गोसोथोब्ला बे नोंसिनि खोथासो जालायबाय संसारा गोजोन जागोन बे नोंसिनि खोथा जालायबाय मा आंनि संसारा गोजोन जागोन ना नोंसोर नायनानै थानांगोन आंनिखौ मानलायनो ना नों बाबाय होनबाय दं येस बेथ' बाबाय दं ओमफ्राय दं दालाय बोरैथो मोनाबा रावखौबो लाया होनखो लायाब्रा माने रन्जनाथ' आं अलरेडि बावखाबायना दा ना आं रावखौबो लालाब्रा बेनो थांखिया रन्जनाथ' आं अलरेडि बावखाबाय जाय बायदि मानसिया बावामोनब्ला दा आंखौ इसेबां मोजां मोनोमोनब्ला मानो थगायना लागोन सानना नायदो बेयावनो बे आंखौ मोजां मोना होननानै आरो होमबाथ' नोंखौ जों खाबथाना होबा नोंनो मोजांसो जाबाय ओहो ओहो मिथिबायना मोजांसो जाबाय ओहो जायबाय ओहो होमबालाय बोरैथो नोंलाय मोनाबा रावखौबो हाबा जाया लालाब्रा आङो माने नों खाबथाना होबाथ' नोंनो मोजांसो जाबाय ओहो ओहो नै खोनासं जाय बायदि मानसिया आं लाजिनो रोङि मानसि नङा जाय बायदि मानसिया आंखौ मोजां मोना बेबायदि मानसिखौ आं जरबस्ति मोजां मोननोबो गोसो गैया मिथिबाय दिनै आंखौ रन्जना मोजां मोना आं बेजों जरबस्ति हाबा जानांगौ खोथा गैया गैयाबालाय दालाय बोरै नेंग्रायबाय दं नेंग्रायदों आं दुखु मोनदों रन्जना आंखौ हाजासे मोजां मोनबाय आंजों हाजासे इन्जय खालामबाय बा आंजों हाजासे उन्दुलायबाय बा आंजों हाजासे गथ' गारलायलायबाय मा मानि थाखाय वाइ मानो आरो रायजोफ्रा आंखौ जरबस्ति हाबा होबा बे जुदि आंजों गोजोन गैयाबा साननैसोनि उनाव बे सोरबा सिख्लाखौ गोसोथोब्ला बे नोंसिनि खोथासो जालायबाय संसारा गोजोन जागोन बे नोंसिनि खोथा जालायबाय मा आंनि संसारा गोजोन जागोन ना नोंसोर नायनानै थानांगोन